खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। दुर्गापुर गामिनि रायजो राजानि मददजों लुफुंनाय बाथौ सिबिसालिखौ बेखेवबाय। गलाघाट जिल्लानि न'कुथि बियाबनि सिङाव थानाय दुर्गापुर गामिनि रायजो राजाफोरनि रांनि मददजों लुफुंनाय दुर्गापुर बाथौ सिबिसालिखौ दिनै रायजो राजा आर'ज हानजा आरो दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव आर'ज लानायनि गेजेरजों बेखेवनानै लानाय जायो। बे हाबाफारियाव BKWSनि EM प्रदीप सरगियारिया बाहागो लानानै बुङो दि दुर्गापुर गामिया गंसे गोथार आरो जारिमिनारि थावनि। 1966 मायथाइयावनो बर'फोरा बे गामियाव हाग्रा सिफायना गामि लुनानै रायजो जाजेननो लानाय समावनो फांसे बिलो दंफांनि गुदिनि रोदाफोराव दुर्गा बिमानि महरनि मुसुखाफोर नुनो मोन्दोंमोन आरो दिनैबो सुबुं फोथायनायनि गेजेरजों सिबिबोगासिनो दं। बेनि साखाथियावनो दुर्गापुर गामिया बाथौ सिबिसालि लुफुंदों। लोगोसे सरकार आरो जायगानि रायजोफोरा जोथोन लायोब्ला बियो गंसे दावबायथिलिनि महर मोनगोन होननानैबो बुङो। आरो बे हाबाफारियाव BKWSनि EM प्रदीप सरगियारिजों लोगोसे गलाघाट जिल्ला UBPOनि नेहाथारि भारत बसुमतारी, रादाब बुथुमगिरि देरहासार नार्जारी, मिरु लाइमोन बाथौ गौथुमनि मावफुं सोद्रोमा धरणी दैमारी, जात्रासि बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि मणिकान्त बसुमतारी, समाज सिबियारि सामेश्वर ब्रह्म, गपिनाथ बसुमतारी, बिजय बाग्लारी आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। गलाघाट जिल्लानि न'कुथि जात्रासि बियाब बाथौ गौथुम दङ। बेनि सिङाव दुर्गापुर होननाय मोनसे गामि, जारिमिनारि गामि दङ। बे गामियाव 1966 मायथाइयावनो बेयाव रायजो जाफैजेनदोंमोन बर'फोरा आरो बे रायजो जाफैनानै बेयाव मोनसे भेलु दंफांनि गुदियाव दुर्गा मुर्तिनि दुर्गानि मुसुखाफोरनि महरनि माखासे महर दङ आरो बेखौ जोंनि सुबुं फोथायनायनि गेजेरजों बेखौ सिबिबोबाय थादों आरो बेहायनो जोंनि बे ओनसोलनि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना दिनै 1992 मायथाइनि उननिफ्राय बाथौ थानसालि बेयाव गायसनना लादोंमोन आरो बिथांमोना मिरु जिरु बिदि गायसनदोंमोनब्लाबो दा फैयै फैयै बिथांमोना गावनि गामिनि रायजो राजाफोरनि परिश्रम बिथांमोननि मावनायनि रांजोंनो रां बुथुमलायनानै बिथांमोना फाखा खुन्थिया थिं बिदि लागायनानै दिनै समायना मोनसे सिबिसालि लुनानै लादों आरो बिथांमोना दिनै बेखौ लाजेननायनि हाबाफारि लादोंमोन आरो बेहाय आर'ज लादों बिथांमोना। बे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना फैनानै बे ओनसोलनि आर'ज हान्जा माइनाव हान्जा बिथांमोना फैनानै जोंखौबो बेयाव बाहागो लाफानो खावलायनायलाय जों दिनै बाहागो लानानै बिथांमोनजों आर'ज खननाय बाहागो लाफाबाय आरो रायजो राजाखौ थांखिनानै धोरोमनि जोंनि धोरोमनि गेजेरजों समाजा बोरै जौगानो हायो, आब्रुथि जानो हायो, लेखा फरा रोंनो हायो, बेफोरनि बागै जों सावरायबाय आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै बेबायदि मोनसे गोथार थावनियाव गोथार मोनसे हाबाफारियाव आं गावखौनो गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखाय दुर्गापुर गामिनि गाहाय बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर जासियो। आं मिजिंथियो जे उननि समाव जोङो बेखौ सरकारनि बिथिंनिफ्रायनो जा गुबुन बिथिंनिफ्रायनो जों बोरै हायो बेखौ मोनसे समायना दावबायारि थावनि महरै गायसननायनि जोंहा गोनांथि दङ आरो बेनि थाखाय रायजो राजाफ्राबो जोंनिफ्राय मदद लुबैदों। बेखौ जोङो उननि समाव बोरै हायो मदद खालामो जों बिथांमोनखौ नाजागोन आरो बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ आं बेनि गेजेरजोंनो दिनै बेयाव बाहागो लानो मोननानै बे गामिनि गाहायै बाथौ सिबियारि रायजो राजाखौ आं साबायखर जासिनाय थाबाय। जोंनि बे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नौकुथि आन्चलिक एबा नौकुथि ओनसोलाव दुर्गापुर गामि दङ। बे दुर्गापुर गामिया गोदोनिफ्रायनो जोंनि बे रायजो राजाया बाथौ एबा बाथौ धोरोमखौ गोबां नाजानायनि गेजेरजों फोथांबोबाय थादों। दा फोथांबोनानै दिनै जोङो बे दुर्गापुर रायजो राजाफोरनि बयनिबो अननाय आरो बयनिबो हेफाजाब मदद लानानै बे बाथौ थानसालिखौ लुफुंनो हाबाय। लुफुंनो हानायनि गेजेरजों दिनै जोङो बेखौ गोथारैनो बेखेवनोबो हाबाय। बेखौनो हानायाव दिनै जोंनि बे EM सार प्रदीप सरगियारिया फैनानै जोंनो गोबां बिबुंसारनि गेजेरजों आदब खायदा आरो बे ओनसोलाव थांनानै थानायनि मोनसे रावखौ जोंनो फोरमायनानै गालांनायनि थाखाय जोंखौ धन्यबाद।
बेजोंनो लोगोसे आङो आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक इएनटी सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।